जाहाथे बरायफिनबाय आदा जाथारबाय दे जों बरायनानै लाफिनबाय दे औ स्ल'गान जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद मनोरंजन ब्रह्म जिंदाबाद मनोरंजन ब्रह्म जिंदाबाद मनोरंजन ब्रह्म जिंदाबाद दाना मालसिं ब्रह्म गामिया उमानगर सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन आं बिजेपियावनो दंखायोमोन आजिले 1.5 बोसोर जाखानाय आङो बेनिफ्राय दाखालि साननैसोनि बिथोराव मोनसे गाज्रि बार बारनानै आङो इउपिपिएल आव जयेन लाहैनांदोंमोन दिनै आं बे इउपिपिएल आव जयेन लानायखौ आं दिनै प्रायश्चित खालामनानै लाबाय बिजेपिआव फैफिनबाय आं नोंसोर गासिबो हाबैजोबदोंमोन नामा औ जों थांजोबदोंमोन मथा-मथि 22 जन थांदोंमोन जों 22 जननि गेजेराव साबेसे गिदिंना फैफिनखो दा आं बेखौ बुंथ'नो हाला दा साबसे दिनैहाय जोङो 6 जन फैफिनबाय आरो फैबावगोन फैगासिनो दं दा बेनोसै आरो आंनि बुंनांगौआ थांफिनबावगोन नामा सोरबाफोर लेंबा जों बाहाय थांनाय गैखाया आरो जों गोसो जानानैबो थांखायाखै जोंखौ जर जबस्थि दिखांनानैसो लानानै थांदों आङो दतमा मण्डलनि एग्जिकिउटिभ मेम्बारखा दिनैहाय जोङो गाज्रि बारनि थाखाय जोङो दस्रायाव इउपिपिएल आव सौहैदोंमोन दा जोङो मनोरंजन ब्रह्मनि थाखाय जों बेखौनो मोजां मोनखायो आजिले जोङो 1.5-2 बोसोर जाखानाय जों दा बाहायनो जोङो मनोरंजन सारनावनो जोङो सापर्ट खालामनो होननानै जों फैफिनबाय अनजालु ब्रह्म गामिया थिलाफारा नोंथाङा सिगां बबे राजखान्थि दोलोआव दङ आं बिजेपि दोलोआवनो दंमोन आं बुथ प्रेसिडेन्टमोन आरोना आंथ' नागारनाय जाया मालायनि लेंलायनायाव जरदबस्ति थगायनानै लेंनायाव थांनाय जादों आरो उननि समाव नोंथांखौ सोरबाफोर लेंफिनबावबा थांफिनबावगोन नामा आं बेखौ थांला बिसोर माने थगायनानैसो लेंलांखादोंमोन नालाय ओरैनो माबा मोनसे बेबस्था थगायनाय सुलुजों लांनायाव आं थांखादोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु उनाव नुबाय आङो इउपिपिएलआ जेबो गैया दा ओरैनो थगायनानै लिंलांनानै दासिमाव जेबो खामानि मावा दा जोंनि पार्टिनिनो होखारजानाय जोंनि बिजेपि दोलोआव गेवलांजों फेलेजों दा बिसोर जोंखौ थगायना लांदोंमोन दा जोंनो जेबो प्रसेस गैया ओरैनो जोंखौ थगायना लांनानै गोदाव सोराव खालामनानै जोंनि मान सनमान गैयै सिटखौ जों रङियाव जयनिं खालामहैदोंमोन दा बेयाव जेबो माबा भेलु गैयै जोंखौ खालामनाय जादों आरो बिनि थाखायनो जों दा फैफिननाय जादों बरागारि दतमा बरागारि सिगाङाव आं बे बिजेपिआवनो दंखायोमोन माखासे दङ माखासे सानैसो मानसिनि थाखाय माने फाव फान्दायनायाव थांफ्लांनाय जादोंमोन दा मनोरन्जन सारखौनो आगोलनिफ्रायबो मोजां मोनबाय थाखानायखा दा बेयावनो गिदिंनानै फैफिनबाय बेयाव खुनु थांनायनि प्रयजनानो फैला दा बे सारखौ मनोरन्जन सारखौनो सापर्ट खालामगोन लास्टलि